दिनै भारतनि उदांस्रिया 70 बोसोर जोब्बाय आरो बे 70 बोसोर जानायखाय जों दिनै भारत सरकारा बे दिनखौ बे सानखौ उदांस्रिनि अमृत उत्सव हिसाबै पालन खालामदों आरो दिनै बे सानखालि आं दुलाराय भारतनि साफ्रोमबो नोगोरारि साफ्रोमबो दैदेनगिरिनो आंनि गाहाम हामग्लायनायखौ बावदों। जों ब्रिटिशनि सिङाव प्राय 200 बोसोर बान्दा हिसाबै दंमोन आरो बेनिफ्राय बारग'नो थाखाय रैखा खालामनो थाखाय उदांस्रि जानो थाखाय महात्मा गान्धीनि दैदेननायाव अहिंसा आरो गणतान्त्रिक राहाजों सोमावसारनानै जों उदांस्रि मोनबाय 1947 मायथाइनि 15 आगष्ट खालि बे साननिफ्राय आरम्भ खालामनाय दासिमहालागै जों 70 बोसोर उदां हिसाबै उदां जाति उदां हादोर हिसाबै थांना थानो हादों। जों उदांस्रि मोननाय समाव जोंनि अबस्थाया रांखान्थि बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव बा बिगियाननि खेथ्रआव जोबोद लोरबांमोन खिन्थु थांनाय 70 बोसोर जोंनि हादोरनि दैदेनगिरिफ्रा जोंनि मावथिगिरिफ्रा गोबां दुखु खस्थ' खालामनानै जोंनि बे देशखौ दावगाहोबाय जोंनि हादोरखौ दावगाहोबाय आरो आथिखालाव जों गुबुन गुबुन बुहुमनि जौगासा हादोरफोरजों समानै आगान सुरफानो हानाय बेबायदि मोनसे अबस्था मोनबाय। जों दिनै बिगियाननि खेथ्रआवनो बुं बा सोलोंथाइ बिथिङावनो रांखान्थिनि बिथिङावनो जों जोबोद दावगाबाय आरो आसा खालामदों गोजोन थासारिखौ लानानै थांना थानो हानायनि खाबुखौ मोनदों आरो बे खाबुखौ लाखिनानै जों दावगालांबाय थागोन। जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे जोंनि हादोरखौ जोंनि सुबुंफोरखौ जाहाथे मोजाङै दैदेनलाङो बेखौ बोरसा खालामो आरो बिथांमोना निश्चय दैदेनगोन। दिनै बे गोथार सानाव दुलाराय जोंनि हादोरनि देशनि दैदेनगिरि लोगोसे रायजो राजा साफ्रोमबो आंनि गाहाम अनसायनाय आं हामग्लायनायखौ बावबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360